खुलुमबाय गिबियावनो दायो गिबियावनो नोङो नोंनि सिनायथिखौ होग्रोदो दे खुलुमबाय आंनि मुङा थरेना सबिता बसुमतारी सबिता बसुमतारी ना थिग दङ दायो बे समाव नोंबो दामनानै दिन्थिदो गिबियावनो बागुरुम्बाखौनो बै दामना दिन्थिदो दे दायो बे समाव नों सम आरो देंखोखौ दामना दिन्थिदो सम आरो देंखो दायो बे समाव नों दामना दिन्थि जा सिफुंनि जा रिंसारथि फारि ना लांफारि आरो सिफुं फारि दंना नों ओरैखौ दामलाय सा रे मा पा होननायखौ दामलांनो दायो बे समाव नों दामना दिन्थि सा दा दे इखौ दामलाय सा दा सा रे गा सा रे दा सा रे गा रें सांगां दा पा मा जागोन थिग दङ दायो बे समाव नोंनि गोसो बादि जायखिजाया मोनसे दामलांदो दे जायखिजाया बेयाव थानायखौनो जायखिजाया मोनसे दामलां फर्मुला सेम्फायनायफोरखौ थेवरि बारिनिफ्राय ससे दामना होलां दे जागोन दे नों थांनो हासिगोन